আমাক হারাইছিলে 177 ভোটত 1,77,000 2003 सुक्ति खालामदों होमब्लाबो आंबो सुक्तियाव दंफायोमोन बिनि मोखांखौ नुनाय लोगो लोगो आंबो बिराद मोदै र' गाबदों आमाक हारायसिले 1,77,000 भोटत माने 1,77,000 भोटाव माने बीपीएफ दोलोआ UPPL दोलोखौ फेजेनदोंमोन आरोखि थांनाय इलेक्शनाव नङा होमबा दा बेजों लोगोसे सेकेन्ड एन्ट्राव नुनो मोनदों नोंथांमोना बीपीएफ दोलोनिनो प्रमिला रानी मेडामा रुखु मोदै गदों बा गाबदों दा मानि खारनाव गाबदों बे मेडामा नोंथांमोननो A to Z फोरमायनो थांगासिनो दं आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन आं दा लोगोसे बेखौसो रिक्वेस्ट खालामो गिबि खेब स' नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ अलाव थुनानै लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानायफोरा जाहाथे नोंथांमोनाव थाबैनो सहैनो हायो बेजों लोगोसे नोंथांमोनहा जेसेबां हागौ एसेबां भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोना नोंथांमोना लास्टसिम नायनानै निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर नोंथांमोननि थाखाय कमेन्ट सेक्सनाव खुलाखा दा नोंथांमोना बे सिगांनि भिडिअ एन्ट्र मोननायखौ नुनानै निश्चय किसुमाना बुजिखाबाय बा किसुमाना बुजियाखै स' जायफोर बुजिखाबाय नोंथांमोननि थाखाय रोजा साबायखर आरो जायफोर बुजियाखै नोंथांमोना बा नुवाखै नोंथांमोना बे आंनि चेनेलनि थ्रुयै जोबजासिम नायनानै ला निश्चय बुजिना मोनगोन जिथुनाखि जोंहा BTC सुक्ति नङा होमबा 2003 आव BTC सुक्ति खालामदोंमोन बे BTC सुक्ति खालामनायाव मारै जालाङा बोरै मा जानाय नैबिनि A to Z जोंहा प्रमिला रानी मेडामा माने ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनानै मेगनाव मोदै रुखु गाबदों नोंथांमोनहा जानांगौ माब्लाबाबो नोंथांमोना प्रमिला रानी मेगनाव मोदै नुवाखैमोन नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोना प्रमिला रानी मेगनाव रुखु गाबनाय आरो मानि खारनाव गाबदों सोरनि थाखाय गाबदों हारिनि थाखाय गाबदों ना माबा मोनसे खारननि थाखाय गाबदों ना बले सोरबा सासे व्यक्तिनि थाखाय गाबदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिना मोनगोन ना बले बिथाङा गावनि पलिटिक्स केरियारखौ लानानै बा पलिटिक्सआव माबाफोर बाहागो मोनाखै नामा माबाफोर मोनाखै नामा बेखौ लानानै गाबदों ना मादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो बुजिना मोनगोन आरो दा बेनि सिगां जोंहा मोनसे इन्ट्र नोंथांमोना निश्चय नुखादों जोंहा UPPL दोलोनि राकेश ब्रह्म नङा होमबा राकेश ब्रह्म बिथाङा माने थांनाय बाराव गावसिनि पलिटिक्सखौ माने BPF दोलोआ 1,77,000 फेजेनदों जाहैदों दा बेखायनो बिथांमोना माने बे बाराव माने 12था मा होनना बुङो भटखौ लानो थाखाय बे जिथुनाखि सेन्सास नङा होमबा बेखौ लानो थाखाय बिथांमोना माने जानजि खाफ्रागासिनो दं आरोखि मिथिबाय ना दा हागोन ना हाया बिथांमोननि खाफालनि खोथा आरो बे रायजो राजानि सायाव सोनारगोन रायजो राजाया जाय केन्डिडेटखौ बा जाय दैदेनगिरिखौ मोजां मोनो बिथांमोनानो देरहागोन जायखि हाग्रामायानो जा सोरबा प्रमद बर'आनो जा बेखौ आं बुंनो थाङा नाथाय बेखौसो जों नोजोर बोनांगोन जे सोरबायदि लिडारा बा सोरबायदि दैदेनगिरिया हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन बा सोरबायदि दैदेनगिरिया मावगासिनो दङ दा आं बेखौ बुंनो लुगैयो माने दायो जोंहा 5 बोसोर UPPL दोला सरकार सालायलांनाय समाव साथाम साब्रै जा NDB बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय गबोबाय आरो लोगोसे फ्रायानो गबोदों खिन्थु बिथांमोननि केसा दासिमबो जोबनानै थाखाय बिथांमोना दासिमबो कर्ट कासारि हाजिर जाबाय थानांगौ आरो हाजिर जायाबानो बिथांमोनखौ मा होनना बुङो डाइरेक्ट वारेन्ट केसाव जेलाव सोफिनो बेफोरबायदि जागासिनो दं आरो माने थाखा फैसा गोबां खारगासिनो दं बेसाफोर हाजिरा मुजिरा मावनानै गेरेबलांजोब्बाय न' बां गय बारि बागान माने बन्द'कआव दोननानै साफा गेरेबलांजोब्बाय बेफोरबायदि जागासिनो दं दा बिनि गेजेराव जोंहा नैबे जिथुनाखि फैनानै मैया दाखालि जिथुनाखि हाग्रामा महिलारिया माने गाव सरकाराव फैफिननाय लोगो लोगोनो गोबांथार NIA केसाबो उदां जाबाय आरोखि NIA केसा जोबबोबाय नङा होमबा दिनै फासि लाइफ टाइम जेल जानाय बा फासिनि साजा मोननाय बिथांमोन जोंहा बेरेमा सारमोन नङा होमबा बिथांमोन बायदिया जेलनिफ्राय गबोबाय आरो दंबावो गोबांनो नङा होमबा दा बेरेमाखौ आं थाबैनो खुगायाव फैबाय मानो होनबा बिथाङा जोंनि साइडनि सनितपुरनि ढेकियाजुलि नालाय बेखायनो थब खुगायाव फैबाय आरो गबावदों बेफोरबायदिनो क'क्राझार बबेबा जायगानि बिथांमोनहा गोबाङानो गबोदों आरो गगासिनो दङ फारि दा NDB फोरनि थाखाय नायोब्ला जोङो बिथांमोनखौ जुदि नांथारगौब्ला दिनै हाग्रामा महिला सारा बिथांमोनखौ फारि बख'गासिनो दं आरो बारा गैलिया जोंहा फाउन्डार रन्जन दैमारि देरना ब्लास्टार जायखौ बुङो जोङो नङा होमबा गायसनगिरि बिथांमोनहाबो गबोनो थाखाय बारा गोबाव गैलिया होननाय बायदि जों खोनानो मोन्दों नाथाय बेसेबांसिम सैथो जोङो उननि समाव बुजिगोन बा मिथिगोन बा नुलांबाय थागोन आरो नोंथांमोना नेनानै थाथ' जाय हक जोंहा नैबे UPPL दोलोनि राकेश ब्रह्म बिथाङा मा फोरमायदों EMआ नङा होमबा बिथांनि खुगायाथ' माने डेन्जारखा फुथलाखा नुखायो नङा होमबा मानसिखौ नायनायावनो एसे बोरैबा नुखायो नङा होमबा दा नोंथांमोना नायबा निश्चय बुजिनानै मोनगोन मा बुंदों बिथाङा आरो लोगोसे जा BPF दोलोनि प्रमिला रानी मेडामा मानि खारनाव रुखु गाबदों नोंथांमोना बिदिखौ नायनानै निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो जेसेबांखौ एसेबां शेयार खालामना होदो स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन বিগত সময়ত আমাৰ এই 2020 চনৰ যি নিৰ্বাচনৰ ফলাফল আপোনালোকক অফিচিয়েলি মই এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ ইলেকশ্যন কমিশ্যনাৰৰ
যি ৰিপৰ্ট 7,92,000 7,92,000 BPF পাৰ্টিয়ে পাইছে আৰু UPPL পাইছে 6,15,000 ডিফাৰেন্সটো 1,77,000 আকৌ কৈছোঁ আমি বিট হৈছোঁ আমি হাৰিছোঁ BPFৰ লগত 1,77,000 ভোটত এতিয়া কাহিনীটো ইয়াতে আছে যে BPF BTC অঞ্চলত নায়েই ইয়াত দুটাই সমাজ আমাৰ মুছলিম ভাইসকল আৰু আদিবাসী ভাইসকলে এই সময়ত BTCত চৰকাৰ কৰি আছে ইয়াত BPF বুলি ক'লে যদি ভাবি হয় মানুহে কোনোবা অকলে বড়ো মানুহে ভোট দি মানে BPF চৰকাৰ কৰি আছে মুঠে নহয় বড়োসকলে যোৱা নিৰ্বাচনত BPFক ভোট দিয়া নাই উদাহৰণস্বৰূপে 4,71,000 মুছলমান ভাইসকল ইয়াত ভোট কৰে 10% যদিও বাদ দিয়া যায় 4 লাখ মুছলমান ভাইসকলে ভোট কৰিছে আৰু UPPL 10%হে মুছলমানৰ পৰা ভোট পাবলৈ সক্ষম হৈছে অৰ্থাৎ 3,60,000 মুছলমান মানুহে হাগ্ৰামা ডাঙৰীয়া বা BPFক ভোট কৰিছে ইয়াত অলপ আগত কোৱা কথাৰ লগত মিলিছে না আমাক হাৰাইছিলে 177 ভোটত 1,77,000 এতিয়া মুছলমান ভাইসকলে কিমান ভোট দিছে অফিচিয়েলি কৈ আছোঁ আমি 3,40,000 মুছলমানে ভোট কৰিছে আনফালেদি আদিবাসী আৰু চাউথাল 2,16,000 মানুহে ভোটিং কৰে তাৰে ভিতৰত 20%হে মাত্ৰ আমি ভোট পাবলৈ সক্ষম হৈছোঁ 80% আদিবাসী আৰু চাউথাল ভাইসকলক তেখেতে কিবা হৰেক মালৰ দৰে কিবা ST লাগে না কি লাগে মই ছ'চিয়েল মিডিয়াত দেখা পাইছিলোঁ ST লাগে না কিবা এনেকুৱা বেপাৰ কৰিবলৈ গৈছিল আদিবাসী ভাইসকলৰ আগত মই দেখা পাইছোঁ নিজৰ চকু দি মই ছ'চিয়েল মিডিয়াত দেখা পাইছোঁ দেই কোনোবাই AI কৰিছে না কি নাজানো যদি সত্যতা আছে সেইটো হয় তেখেতে মানে আদিবাসী ভাইসকলক ST বিকি পেলাই তেখেতসকলক 80% ভোট ল'বলৈ সক্ষম হৈছে নাজানো মই এতিয়া ST পাইছে না নাই আমি ইমান খবৰ লোৱা নাই কিন্তু কথাটো হ'ল এই অঞ্চলত BPF আগৰ পৰাও নাই এতিয়াও নাই আৰু আগন্তুক দিনতো নাথাকে যদিও তেওঁ ভাবি আছে যে আমি এইবাৰো BTCত 15টা সিটত আমি 15টা জিকিম বুলি শব্দবিলাক আমি শুনি পাই আছোঁ তাৰ কাৰণে এই কথাটো আপোনালোকক অৱগত কৰিছোঁ বিৰাট দুখু খালামदों आंनि सिगाङाव आं मोनसे सुक्ति होनानै गालांगौमोन कारण बिथाङा केन्सार बेमाराव गोग्लैदों नालाय केन्सार बेमार जायोबा माने थांनानै थाया बेखौनो फोथायनानै दङमोन बियो दा बिथांनि जि गोसोआव जि हांख्रायनाय बे हांख्रायनायखौ मावलांनो हायाखै खिन्थु बिनि जि फोजाखांनाय बे फोजाखांनायखौ लानानैनो जोंनि बर' रायजोफ्रा बर'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामदों बे आन्दलन खालामनायाव गोबां जोहोलावफ्रा थैनानै थांनांदों दा दिनै जोङो बिबारजों फुजिमाले मा जानो बिथांमोना सुथुरनि गुलियाव आरो पुलिसनि गुलियाव थैनानै थांनांबाय दा बेखौ जोङो रेसपेक्ट होदों जोङो मोनसे सानावल' रेसपेक्ट होयो जों जाहाथे बिथांमोननि जि सेक्रिफाइस बे सेक्रिफाइसखौ गोसोआव लानानै जाहाथे जोंनि दानि जे थासारि बे BTCनि जे थासारि बे थासारिखौ जोङो मोजां समायना खालामनानै लांनायनि दायित्वआ जोंहा दं होमबासो जोङो जोंनि लिडारफ्रा गावनि जिउखौ बावनानै गालांबाय बे गालांनायनि मुल्यखौ जों होनो हागोन आरोखि दा बिनेश्वर ब्रह्म बिथाङाबो बर' जाथिनि सासे मोजां लिडारमोन बिथाङा रमान स्क्रिप्टखौ गथायफिननानै देबनागरिखौनो लाफिननायनि दायाव NDBफ्रा बिथांखौ माने न'नि दरखंआवनो नेबाय थानानै माने मोनाबिलि समाव बिथांखौ गावथारदों दा बेवहाय आंबो दोषि बे थैनांनायनि थाखाय आंबो दोषि बे दोषियानो जाहैबाय आङो माने रमान स्क्रिप्टखौ माने लानो थाखाय माना खालामदोंमोन खारन जोंहा बर' गथ'फ्रा रमान देबनागरि स्क्रिप्टजों गोबां माने बोसोर फरायखाबायमोन दा बे जोंनि जेनेरेसनखौ बानायनांगौबा बिमा बिफानिबो कन्ट्रिबिउसन थानांगौ बिमा बिफाफ्रा गाइड खालामनांगौ बे बिमा बिफाफ्रा बे रमान स्क्रिप्टजों माबोरै गावनि गथ'खौ माने आवगायहोनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै आङो जोंनि माने उरखाव ब्रह्म बेयो जेला प्रेसिडेन्ट जादोंमोन होमबा आं बेजों रायलायनायाव बेबो मानिदों आंनि जे सिन्था खालामनाय बेखौ मानिदों आरो गासैबो बर' स्टुडेन्ट इउनियन बै समनि एबसुआ बेखौ सिन्था खालामनानै मानिनानै लादों बेखौ स्पेसियेल कनभेनसन खालामनायनि उनाव
रायजो राजानिबो बिथोन मोननानै बिनेश्वर ब्रह्मआ माने बे रमान स्क्रिप्टखौ सरकारनो गथायफिनदों बेवहाय आंबो निजेनो माने बिथां थैनायनि थाखाय आंबो बिनि थाखाय रेसपन्सिबल होननानै आं साननानै लायो दा बिथांमोनखौ बहाय नुनानै आंनि गोरबोआ गाबखांदों आरोखि गायदे हेलेना मोना गोथां गोथां गावथारजादों सोमलाया गोथां गोथां गावथारजादों बेफोरखौ नुनानै आङो दिनै बांद्राय आबेगिक जादों आरोखि दा जिखौथ' खामानि होआ रायजो राजाखौ आं आरज गाबदों जे हाग्रामा महिलारिया जिबायदि सेक्रिफाइस खालामदों पुलिसनि अथारजाजों आखाइ आथिं देख्रुबजादों आंनि आखाइनिफ्रायनो बेखौ जों हमनानै लानानै थांनानै बेखौ आखाइ आथिं देख्रुबदों बे माने दुखुआव जे दिनैनि सानाव जे 2003आव सुक्ति खालामदों होमब्लाबो आंबो सुक्तियाव दंफायोमोन बिनि मोखांखौ नुनाय लोगो लोगो आंबो बिराद मोदै र' गाबदों माने एलके आडबाणी बिथाङाबो नायहरबाय थाबाय जोंनि तरुन गगৈ सार बेबो नायहरबाय थाबाय थेवब्लाबो लाजिनायखौहाय आं मोदैखौ हमथानो नागिरबाबो हमथानो हायाखै दा हाग्रामा महिलाया थांनानै दङ बे माने पुलिसनि गुलियावबो थैयाखिसै सुथुरनि आखायावबो बियो गोग्लैयाखिसै बे हिसाबै बेखौल' जों सासे बासायनानै लाखिनो हाबाय गाव बासिनो हाबाय दा बासिनो हानानै दिनै बे जायफ्रानोखि सेक्रिफाइस खालामनाय बिर जोहोलावफोरखौ दिनै मान होदों बेयो जोंनि थाखाय बिराद माने थुलुंगा होथावथाव थुलुंगा मोनथावथाव खामानि बिथाङा दिनैनि सानाव बिनेश्वर ब्रह्मनि थाखाय मोनसे बेबायदिनो मेमरियेल टम्ब बानायनो थाखाय बिथाङा डिक्लेयार होगोन आरो आंबो बिथां थैनायनि थाखाय आं दसि होननानै साननानैनो आं गावनो गोसोखांहोदों आरो दिनैनि सानाव मेमरियेल टम्ब बानायनो थाखाय पार्क बानायनो थाखाय बिथाङा दिनै डिक्लेयार होगोन होननानै आंनि सिगाङाव फोरमायनानै दोनदों दा बावैसो नामा आं बेखौ रायखांनानै होगोन आरोखि दिनै पाब्लिक मिटिङाव